मोनसे जे पोस्ट होदों 3 years नि रिलेशन आंनि एक्समोन खुलुमगौ आदा जननि हिनजाव नालाय हिनजाव जेब्ला फार्स्ट टाइम आलायारन नायनानै लादो नैबे आंनि सेराव जिरायनाय आब'आनो जाहैबाय आदा जन कार्जिनि मिसेस आरो बिथांमोनहा सासे जोबोर अनथावथाव क्लास 6-7 आव फरायनाय गथ'बो दङ। So who the hell are you to judge my sister Preeti? आंनि बिनानाव प्रीतिखौ जाज खालामनो नों सोर? नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। ओमफ्राय लोगोफोर जोंहा जिनाखि थांनाय समावहाय प्रीति नार्जिनारिया जन कार्जि एक्टरनि हिनजावनि बियो जन कार्जि एक्टरनि हिनजाव होननानै खोन्थादोंमोन नङा होमबा? दा बेवहाय जोंहा जन कार्जिया गोबां सोलांनायखौ जों नुनो मोनबाय नङाबा एक्सेट्रा माबा एमजेनि हिनजाव प्रीति नार्जिनारिया गावनि बोसोरथाम एक्समोन होननानैबो बिथाङा गोबां सोलांनायखौ नुबाय। दा बिनि गेजेराव आङो भिडिअ होनायावहाय गोबां मानसिया माने जन कार्जिखौहाय कमेन्टआव खोन्थाहरदों माने हिनजाव गोनांखा उन्दैयाव हाबा लानानै दायो माने गोदान हाबा लाफिननो लुबैदों बेफोरबायदि गोबां मानसि एक्सेट्रा माने कमेन्ट हरदों आरो सोरबा बायदिया बुंदों जन कार्जियानो माबा उन्दै समाव हाबा जानानै दायो गावनि हिनजावखौ लाफानो लाजियो बेफोरबायदि गोबां होनहरनायखौ आङो कमेन्ट बक्सआवहाय नुनो मोनदों आरोखि। थ' लोगोफोर आरो दा बिनि गेजेरावनो जोंहा प्रीति नार्जिनारिया मा बुंदों नोंथांमोनहा प्रीति नार्जिनारिनि भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय नङा होमबा? आरो आं बेखौनो बुंनो सानो ना हिनजाव दङ नालाय दङ माखौथ' लाजिनो गोनांब्रा हाबा माखौ लाजिनो नङा होमबा? जोंथ' लाजिया माथो हिनजाव दङ नालाय दङ बाहाय लाजिनानै मा लाब आरो समाज फोसाबग्रा नङा होमबा सासेया बिथाङा सासे समाज फोसाबग्रासो दिनैनि दिनाव बिथाङा समाज फोसाबनायानो गावनि हिनजाव थाखानायखौनो हिनजाव दंखायो होनना खोन्थानाय बेबोथ' गाज्रि जेबो बाथ्रा बुङाखै ना नङा होमबा? जेबो गाज्रि बाथ्राखौनो बुङाखै जोंहा जिथुनाखि प्रीति नार्जिनारि जिथुनाखि जन कार्जिया गावनिनो बिनानाव होननानैबो बुंनानै लाखानाय दं सानसेनि समाव नङा होमबा? दिनैनि दिनावहाय बे बिनानावानो गावखौहाय नै जोंहा आदा जन कार्जि एक्टरनि हिनजाव बियो होननानै बिथाङा खोन्थादों नङा होमबा? दा बेखौनो मानो एथ'ग्राब दुखु मोनखो एथ'ग्राब मानो गाज्रि मोनखो जन कार्जिया? दिनैनि दिनाव बिथाङा माखौ लाजिखो? सासे एक्टर नङा होमबा? समाज सिबियारि बा हारिखौ फोसाबग्रा बिथाङा आङो रेसपेक्ट होयो बिथांखौ जन कार्जि ब्रादारखौहाय। नाथाय दिनैनि दिनाव मानो रागा जोंनांगौ गोनां मानो लाजिनो गोनां? हाबा जाबाय नालाय जाबायब्रा बेखौ बुंनानै ना गोदान हाबा मोनफिनगोन नामा? ना बिथांनिया टारगेटआ सोरखौबा गदाय लाफिननायनि टारगेट नामा? फाग्ला हाबा जाखानानै सोरबा गदाय मोनबावो? अबयसे दानि जुगाव जाहोनो हाबानो मोनो नामा? आरो गोबां मानसिफ्रा बुंलायसोयो हिनजावफ्रा 7 जन ससे जायोनो आरोखि सोरनिबा थाखाय बेफोरबायदि जायालै मिथिबाय? सासे हारि सिबिग्रा समाज फोसाबग्रा मानसिया बैफोरबायदि देखायोब्ला अबयसे बिथाङा गावनि खुगाजों बुङाखै दासिमबो हिनजाव गदाय लाफिनगोन होननानै ओरैनो पस्ट फ्लिं माने पस्ट होलाबायनायसो नुयो सोरबा नाब्लेनो सोरबा नुब्लेनो नाब्लिनो बेफोरबायदि होनलायनाय आरो बेजों लोगोसे माबा हाबा जानो इनभाइट खालामनो हाख'नाय नंला बेफोरबायदि गोबां ओरैनो ब्ला पस्ट होनायखौ नुनो मोन्दों आरोखि। अब्ला लोगोफोर जोंहा प्रीति नार्जिनारिया मा बुंदों नोंथांमोना खोन्थादों आरो थांनाय समावबो बिथाङा मोजांसो बुंदों बा जन कार्जिखौहाय जेबो गाज्रि राव बुङाखै आरोखि नङा होमबा? मोनसे जे पोस्ट होदों 3 years नि रिलेशन आंनि एक्समोन खुलुमबाय रायजोफोर। थ' दायो आङो थांगासिनो दङ आं आरो आंनि फेमिलि गासैबो दङ नै थ' थांगासिनो दङ। आंनि दिनैहाय स्टिच रिमुभ दं नालाय सार्जारि जाखांनायनि उनावहाय सेलाइखौ खेवाखै दिनैहाय सेलाइखौ खेवगोन थ' बेखायनो थांगासिनो दङ। ओमफ्रायहाय थ' आं फंसेल' बाथ्राखौ आं बेखौनो बुङो दायो फेसबुकआव जे दाखालि आं पस्ट होदोंमोन थ' बे बिषयखौ लानानै गोबां दायो माने बेफोरबायदि रिप्लाइ स्टेटास होनाय आरो गोबाङा गोबां कन्टेन्ट बानायदों थ' बेखौनो आं बुङो जे आं जास्ट मोनसे बेखौ साधारन बिषय माने नंगौ नालाय नंगौ आदा जननि हिनजाव नालाय हिनजाव जेब्ला फार्स्ट टाइम आलायारन मुभिनि प्रिमियार श'खौ जोङो नायनो थांदोंमोन हौवा हिनजाव ओइदिनखालि आंना हौवाया माने बिसिनि फेमिलिजों इन्ट्रडिउस खालामहैदों आरो नुनानै बेयावहायनो आङो मोनसे आदा जननि हिनजावजों आङो बे मोनसे सावरायलायदोंमोन थ' बे भिडिअ'आनो आंनाव दङमोन आरो बेनिखायनो एज ए
माने सेलिब्रिटी बा एज ए बयबो अनसायजानाय हिसाबैहाय आंबो जास्ट माने फेमिलिखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन थ' बेयावहाय आंनि गोरोन्थिया बहाय जाखो आरो दिनै जे बेफोरबादि गोबां माने फायार टाइपनि मोनसे रिप्लाइ फिडबेकफोर खिन्थु बिसयखौथ' आं साधारन हिसाबैसो आं होदोंमोन बेयावहाय आंहा आदा जनजों जेबो पार्सनेलि बेफोरबादि माने गाज्रि मोननाय बा जेबो आंहा दुश्मनी गैया गोसो सिंनिफ्राय थ' आं साधारन जास्ट साधारन भाबै आङो बेखौहाय आदा जननि हिन्जाव नालाय हिन्जाव माने आङो बेखौहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आङो देखायना होनाय जुदि आंहा एसेबां गोरोन्थि जाबायब्ला आरो रायजो राजाफ्रा आंनि बे होनायखौ जुदि गाज्रि मोनबायब्ला आं बयनिबोसिम आङो निमाहा बियो आरो आङो लास्टाव बेखौल' बुंगोन दे मोनसे जे पोस्ट होदों 3 yearsनि रिलेसन आंनि एक्समोन स' आंनि हौवाया बेयाव दङ नै थ' आं बुङो आंनि हौवाया फार्स्ट टाइम आङोहाय आदा जनखौहाय आरो बिनि न'खरखौ इन्ट्रडिउस खालामहैनायानो बे आलायारन मुभिया जे दिनखालि प्रिमियार श' जादों ओइ दिनखालि आंखौ इन्ट्रडिउस खालामहैदों आरो आङो बे जन कारजिया सोर बेखौबो आं सिनायामोन थ' सिनायियावहाय आंनि हौवाया जेब्ला इन्ट्रडिउस खालामनानैबो सिनायाखै फैनाय समावहाय आंनि हौवाया आंनोहाय मोनसे एलबाम देखायदों आरो बिनि बे एलबामखौ देखायनानैहाय आं बुंनो नै बे एक्टरानोमोन बियो दहायनिया होननानैहाय स' बेनो आंनि फार्स्ट माने बिसोरजों मिटिंमोन होमब्ला नोंथांमोनानो साननानै नायदो आलायारनखौहाय रिशुट खालामफिननानैहाय प्रिमियार श' खालामफिननाया बेसेबां मान्थ जादों आरो 3 years बा बेसेबां नांगौ थ' बेफोरबादि पोस्ट होनायखौ नुनानै आं सानदों आरो हयत'बा आदा ज'ना बे बाजैखौ दिन्थिनायखौहाय मोजां मोनाखै नामाथाय हयत'बा बे कारननि थाखायनो बेफोरबादि आंखौहाय गाज्रि आंनि इमेजखौ गाज्रि दिन्थिनो थाखाय हयत'बा बेफोरबादि 3 yearsनि रिलेसन दंमोन एमजेनि हिन्जावा बिदि बिदि पोस्ट होखो ना माखोथाय आं बेखौनो सानदों आरो बेनिखायनो बुङो आं जा बुंगोन सैथोखौ बुंगोन आरो सैथोखौनो बुंबाय थालांगोन आङो थ' बेनोसै रायजोफोर गोजोन्थों बयनिबोसिम